जाम्बी फिल्म प्रडाक्शननि बेनाराव प्रडिउसार बिरफुं बर'आ दिहुननाय सायखं मुंनि बर' फिल्मनि प्रिमियार श'खौ भालुकपुंनि 12 माइलआव बुधबारनि मोनायाव दिन्थिनाया जालाङो। बे प्रिमियार श' दिन्थिनाय हाबाफारियाव DID लिटिल मास्टारनि देरहागिरि बर'नि फिसा नबजित नार्जारीखौबो हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि सनितपुर जिल्ला बिसानि आफादगिरि कमेश्वर गयारी, सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि राजेश बसुमतारी, फावखुंगुर फावखुंग्रिफोर, ओनसोलनि समाज सिबियारि मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो। मोजां पस्टार लाबोनानै जाय फुटबल गेलेयो बेनो जोंहा भलिबल गेलेयो काबादिबो गेलेयो नाथाय मोनसेबो एक्सपार्ट जाया आरो बेनि टारगेटआव जों लांनो हाया। मोनसे नोंथाङा सिमां नुदों आंनि खुदियानि थाखाय आं माबा मोनसे गोल सिमां नुदों आंनि खुदियानि थाखाय आं लाना नांगोन। नोंथाङा मैगं खेथि मावदों गावनि हायाव बै मैगं खेथि मावनायाव नोंथाङा आंथ' गिबियावनो सायखं फिल्मनि जाय बिथांमोना दिहुनगिरि प्रडिउसार बिथांमोनखौ आं रोजा रोजा गलाघाटनिफ्राय जों फैना जोबोद मोजां नांदों। भालुकपुं 12 माइल बे 12 माइल ओनसोलाव नायबाय आं रायजो राजानि बिराद सापर्ट दङ आरो बिदि सापर्टखौ जोंनि बर' सावथुननि मुलुगाव बर' सावथुना जौगानायाव बिदि सापर्टखौ नांगौ। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्षण। आं नायदों जे दिनै जोंना बर' सावथुनखौ फोथांनोबा रायजो राजानो सापर्ट नांगोन। थ' बेहाय जथेस्थ' मोजां सापर्ट मोनदों आङो आरो जोंनि बे बड' सिने आर्टिस्ट ससाइटि जिल्लानिफ्राय दादों दा बिथांमोना जोबोद मोनफ्रोमबो जिल्लायाव एस'सियेसन दानानै बेनि सावथुन दिहुननायनि बेलायाव बिथांमोना खामानि मावदों। बे मोनसे जोंनि बर'नि थाखाय कालसार बा हारिमुखौ जौगानो मोनसे मोजां खामानि होननानै सानो। मेनि थेंक्स बिरफुं बर' बिथांनिसिम राङापारा हालामनिफ्राय सनितपुर जिल्लानिफ्राय बियो प्राय सिनेमा बानायगासिनो दं आरो जोंनि बर' सिनेमानि जायफ्रा हेलेना मोनबादि आर्टिस्ट आरो अम प्रकाश मोनबादि आरो जेसास मोनबादि डाइरेक्टर टेकनिकेल लाइनावबो बिथाङा खोब प्रफेसनेलि मानसिफोरखौ लानानै मावदों। लाइटआवनो होन केमेरामेनावनो होन गतिके खोब मोजां क्वालिटिनि सिनेमा दिहुनगासिनो दं बिथाङा। बे सायखं सिनेमाया मोजां जादों आरो लोगोसेनो नबजित नार्जारीखौ लाबोनानै बिथाङा बेबायदि गथ'फोरखौ थुलुंगा होफैबाय, बेबायदि गार्जेनफोरखौ थुलुंगा होफैबाय। बिनि थाखायबो बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो जोंनि बिसानि जानानै आंखौ बिथाङा खावलायदोंमोन बिसानि आफादगिरि हिसाबै। गतिके आं बिसानि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावो जे गावनि सिनेमाखौ गावनि सावथुनखौ देखायनायजों लोगोसे नबजित बायदि जोंनि बर'नि दौलत हाथरखि थरसे बिथांखौ लाबोनानै दिनै रायजो राजानि गेजेरावबो जे बे मोनसे एखे खरसावनो देखायनो हादों, बेफोर पलिसिया बिराद खोब मोजां जादों आरो बाख्नायथाव। मानोना नबजितनोबो जों बे स्टेजखौ होनांगोन जोंनो आरो बै रायजोफोरनोबो जोंनो बे स्टेजखौ होनांगोन जे नबजित बायदि स्टारखौ बिसिनि खाथियाव लाबोना होफैनाय। बे मोनसे पलिसिया खोब मोजां जादों आरो बेखायनो आं खोब मोजां मोनो। एकदम 100% बिराद मोजां जादों आरो बेबायदि लोब लोब 12 माइल ओनसोलाव जे बेबायदि 100 थाखानि टिकेट दाननानै लैहोर होनानै उनथिंनि तिरपालखौ खेंनानै फावसायनो गोनां जादों। गतिके खोब मोजां मोनदों बे 12 माइल रायजोफोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर। आरो जों तिरपाल खोंनानै बेबायदिनो आवगायगासिनो दं। मालाय हारसा हिन्दीफ्राथ' एसि रुमाव जनानै नायो। जों खोब दुखुनांथाव सरकारा जोंहा बिटिआरआवनो जा बिटिसिआवनो जा जायखि सरकार फैया जोंनि हारिमुनि खुनु सिनेमा हल मोनसेबो जाफेराखै। बेबो फैयो बेबो जागोन होनो बेबो फैयो जागोन होनो नाथाय दिनैसिम मोगथां महराव जों महर नुनो मोनाखै। गतिके जायखि सरकारानो फैया जोंखौ बेबायदि जाया। खिन्थु रायजोफ्रा जोंनि तिरपाल खानायावबो जे फैनानै जोंखौ थुलुंगा होफैदों बे थुलुंगाया दङ आरो बेबायदिनो जोङो दिनै रनिता स्वर्गियारी, मासुम नार्जारी, दिनै नबजित नार्जारी जोङो बिसोरखौ बर'नि दौलत हिसाबै जों मोननो हादों आरो निस्सय जोंनि बिटिआरानो जा बिटिसिआनो जा बे सरकाराबो जुदि बे सिनेमा बानायग्राफोरनो मोनसे स्टेजखौ प्लेटफर्मखौ जुदि जोंनो सिनेमा हलखौ बोसोराव गंसे खालामना होलांब्लाबो जथेस्थ' सिनेमा लाइननि मानसिया सोलिनो हानायनि लामा फैगोन आरो। सनितपुर जिल्लानि सासे जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर' बिथांनि नाजाथाबनायजों सायखं जि बर' फिल्म बियो आबुं महर मोनबाय। बेखौनो दिनै बिथाङा थांनाय सेप्तेम्बर दाननि 4 अक्ट'आव बेखेवनायजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायाव देखायबाय थादों। दिनै गावनि न'खर जिल्लानि
नैबे भालेफुं ओनसोलाव गावनि जि फिल्म बेखौ दिनै दिन्थिफुंदों बिथाङा गासै माहारियारि आफाद आरो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों दा खावलायनाय बायदियै दिनै गोग्गोम रायजो राजानि नुनाय फैदों आं आसा खालामदों जेरै गावनि न'खर जिल्लायाव जेरैबायदि अनसायजादों गुबुन गुबुन जिल्लायाव बेबायदिनो रायजो राजाफ्रा बिथांनि फिल्मखौ अनसायगोन मख'जाथावदि बिरफुं बर'आ गोब्राब नाजानानै दिहुननाय सायखं मुंनि सावथुनाव बर'नि मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश केरकाटारि आरो फावखुंग्रि हेलेना दैमारिया गाहाय बिफाव लादों। सावथुनखौ नायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लानायखौ नुनो मोनो। janji yang